Hey guys, welcome back to another new video. नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायफिनना लाग्रोनाय जाबाय आदै मादै फोरैमोन नोंथांमोनाथ' नुखाबाय इन्ट्र भिडिअ जोबोद गरम जानो थांगासिनो भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं आरो धामाका एक नाम्बार 1 ओरैबायदि गरम माने भिडिअआ आरोना आयौ फाग्लानो जाय सियान नाजाय माबा गारि सिङावनो गावलायनायसो नुलाबायबाय माबा बोलानाय लोगो लोगो जोबोद गरमथार नोंथांमोना भिडिअखौ नायनो हागोन ससे क्लिप्सखौ आदैमोन मालाय बिसोरबा थान्दा बोथोरनि पस्ट गावलायदोंमोन दां खुनु दिस्टार्ब हमग्राफोराबो आयौ नाथाय बे मोनसे खोथा दै खिन्थु बिदि जानाङा आरोना बे गारि सिङाव मानि माबा सैमा थां अमा थां बेफोरबायदि जानो नाङा गाज्रि नुयोलै दाथ' गाज्रि नुथारबायना हमजाबायना हमग्राफोराबो हमथारोबो खम जाला हारसा जाला बर' मुस्किल नै जादोंमोन एकदम हरबाबो लागायथारबाय आं नैबे भिडिअखौ नुनानै एकदम गरम थानायनि होखावना होथारबाय आं नोंथांमोननि गेजेराव आरोना बेबो मोनसे खोथा गारि सिङावबा माइ लुदों मिथिया उसिया माबा हमलाबायदों आरोना मानसिफोराबो खम जाला लंथंनो माने गारि सिङाव मोननाय जाबायनो आरोखि जरा खम गला आइफोरबो मोनसे थ' इलु जाबाय इलुग्राफ्राबो लागोन ना लाया लासिंसिंनो मान सनमानाथ' सेसखा गावना दिउसखा दा नैबे एल'रामनि न'खरनि मानसिफ्राबो लांगोन ना लाङा बेसो मेन खोथाया दा लाङाबाथ' सेस आसलथे जुगा परिस्थितिया सोलायमारबायगोनलै बिमा बिफाया हाजारखि गियान होआ मानो रावनिबो गियान खोनासंला रावनिबो खोथा खोनासंला दालाय आरो जाग्राफोरनिसो मोनसे रिकुवेस्ट जों नङा जायाखै होननानै दा बुंदोलाय नोंथांमोना नैबे भिडिअआवनो रोखा नुखाथारबाय जोङो दा नोंथांमोना मा होनगोन नैबेखौ सोरबा गामिनि भिउवार्सफोर दंबा नङा होनगोन ना नंगौ होनगोन कमेन्ट बक्सआव रिप्लाय हरलाय ओरैबायदि फाग्ला फाग्लि जाजोब्बाय मानसिफोरा दुनियाव ना दा बे साफायग्राफोरनिसो भुल होनगोन ना बे जाग्राफोरखौ भुल होनना बुंगोन दा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम जोंथ' भिडिअखौ लागावखाबायानो नै दा आसलथे गावलायनायनि मेन स' गाइस नोंथांमोना जुदि नोंथांमोननि जायगानि नैबे जाथाया स' माला जानाय नैबे जाथायखौ नोंथांमोना इनफर्म खालाम कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहर आरोखि स' हमग्राफोराबो मालाय खम गला भिडिअ बानायना हगारथारबाय बिसोरबो बेसोरा बबाव थांना फैदोंमोन बेबा ना मा खालामहैदोंमोन बेबा ना जामारदोंसो जोंबो मिथिला जोंखौ भिडिअखौ मोननानै लागावना होबाय दायोथ' गाज्रि मोनाबो जेबो लाब गैया जोंखौबो बै भिडिअ बानायग्राखौसो बुंनांगोन जाहाथे नोंथांमोना जाय बिनानाव आरो फंबायमोना जुदि नैबे भिडिअखौ नुदों नोंसोरखौ जों बानायदों जोंथ' हगाराखै नालाय जाय हगारग्रा माने भिडिअखौ बानायनानै नैबेखौसो नोंथांमोना रागा जोंनांगोन आरोखि बिसोरखौ बन्द' खालाम बिनि उनावसो जोङो बन्द' खालामगोन आरोखि जे बे भिडिअखौ जुदि दाननो गोनां जायोबा बा नंथारगौबाथ' नंथारगौआनोसै आरो नंगौबाबो बेबायदि बानायनाङामोन आरोखि लासिंसिं दे फंबायमोन जि जाबाय जि थाबाय गावनि बर'जों बर' सेर थालिदो स' गाइस लं भिडिअ नांगौबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरना हर जुदि लं भिडिअ नांथारगौबा आं गाबोन फुङाव बानायगासिनो लं भिडिअखौ नोंथांमोननि फुल इनफर्म होजोबगोन कमेन्ट खालामना होनहरबानो जाबाय आरोखि स' दिनैनि भिडिअखौ नैबेसिमावनो दोनथ'नाय जासिगोन दिनैनि थाखाय आरोना गाबोन फैफिनगोन
मर्निं टाइमाव